बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सापागुरि कक्लाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोन हौवासाफोरनि थाखाय गोलाव खारनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। बे बादायलायनाय हाबाफारियावनो सेथि, नैथि आरो थामथि बान्था गथायना होनाय जायो आरो दख'रानि सिंनि मोन 11 दालाय आफादफोरनिफ्राय सा 7 बादायारिफ्रा बाहागो लादों होनना मिथिनाय जादों। मख'जाथावदि सेथि बान्था महरै आवथायनो हादों कक्लाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उमाकान्त बर' आरो नैथि बान्था महरै दांग्रिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिग्राय बर' आरो थामथि बान्था महरै कक्लाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गणेश बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां उमेश दैमारिया मा बुंदों मिथिना लानि फै। सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों दिनै गोलाव खारनाय माराथन रेस बेवहाय होदों। गोबां बाहागो लागिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। गोजोननाय मोनदों जे जोंनि बर' माहारियाव गेलेनाय बे आयदायाव माब्लाबाबो खम गैया, माब्लाबाबो खम जाफेराखै। मात्र बेवहाय जोङो जेरैबायदि सुबिदा होनांगौ बेबायदि सुबिदाखौ जों मोनैनि थाखायनो हयथ' माब्लाबा जों थालांदों, माब्लाबा जोङो फावसायनो गोनां जादों। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानानै जे गेलेनाय बिथिङाव जों माब्लाबाबो खम नङा, बेखौ जाहाथे मुलुग दरबाराव बे आसाम रायजोजों लोगोसे भारत हादर लोगोसे मुलुग दरबाराव जों दिन्थिनो हायो, बेवहाय बाहागो लाहैनो हायो आरो जोंनि रोंगौथिखौ जाहाथे देखायनो हायो। बिनि थाखायनो दिनै दख'रा आफादा बेवहाय बे माराथन खारनाय गोलाव खारनायखौ होदों। दा गोलाव खारनायजों लोगोसे गुबुन गुबुन आयदायावबो बे फुटबल गेलेनायानो जाथों बा गुबुन गुबुन एथलेटिक्सनि जे गेलेनाय बे गेलेनायखौ होनायनि थांखि लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लाइमोनफोरखौ लानानै जाहाथे इयुनाव बिथांमोननि जिउआ गेलेनायनि जि थांखि बे थांखिया जाहाथे दोरोदा गोजोर जायो आरो बे गोजोर जानायजों इयुनाव गावनि जिउ राहाखौ जाहाथे दानो हायो, बे थांखिजों दिनै गेलेनायखौ होदों। दा खोब गोजोननाय मोनदों आरो मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन जे गेलेनायजों लोगोसे गावनि देहा मेलेम जोङो गोख्रों खालामनो हायो। दा दिनैनि लाइमोना गोबां समाव जौ जुवा ड्राग्सआव गोजोमदों। जोंनि ओनसोलाव बर' माहारिनि गेजेराव गोबां लाइमोनफोर बेफोरबायदि दङ। बे उन्दै उन्दै समावनो गावनि जिउखौ गावनि देहाखौ नोरजिया खालामनानै लानाय, ड्राग्स बाहायनानै जौ जुवा बाहायनानै दिनै नोरजिया खालामनायखौ नुनो मोनदों। दा गेलेनायखौ जुदि गोसो होयोब्ला नैबेफोरबायदि ड्राग्स जौ जुवानिफ्राय जोङो जानगाराव थानो हागोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सम आरो सुजुगखौ लानानै बे खेला गेलेनाय जे बादायलायनाय बेफोरखौ होनाय जादों। दिनैनि समाव बाक्सा जिल्ला हिसाबै माबाफोर जेनेबा रायजोनि गेजेराव मिथिं बा जेनेबा स्कुल एवारनेसफोर हाबाफारिफोर लानानै दं नामा बिथांखि? दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखिजों जोंहा बेवहाय जोङो माखासे फरायसाफोरखौ लानानै जे सांग्रांथि मेल बेखौ लानो थाखाय थांखि लानाय दङ। दा बेखौ थाबैनो लानाय जागोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जों बेखौ लांनाय जागोन। मानो होनबा नैबे थांनाय समाव कभिडनि थाखाय खुनु फरिखा जायालासिनो गोबां फरायसाफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ उथ्रिसार जानो हाबाय, मोजां मार्क लादों। नाथाय बे नैबेहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार बान्थाखौ होनाय जानाय नंला, बेखौ फोरमायनानै दोननाय जादों आरो बेखौ दख'रा आरो जोंनि जिल्ला आफादाबो जे बान्था राननाय बे बान्था राननाय हाबाफारिखौ जोङो लानाय जानाय नंला। नाथाय बिनि बादैबो जोंहा माखासे सांग्रांथि मेल जे माखासे फरायसाफोरा मा बिथिंजों मा लाइनजों फरायब्ला मोजां जागोन आरो बबे बिथिंजों फरायनांगौ, दिनै डाक्टर इन्जिनियार मोनहैनो थाखाय नैबे जे फरिखा होआलासिनो मोननाय सार्टिफिकेटखौ जों बोरै बाहायनो हायो, बिनि सायाव सांग्रांथि मेल लानो थाखाय जोङो थाग थियारि जानानै दङ। दिनै गाबोननि गेजेराव माखासे जोंहा बिथांखि लानायनि गेजेरजों बावैनो समनि गेजेराव दख'रा आफादफोराव लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनाय जागोन आरो कभिडनि जिखिनि मोनसे प्रट'कल दङ 200 जना दा गेदारिं जानो हानायनि मोनसे परिबेक बे बाथ्राखौ होनाय जादों। दा बे SOPखौ मानिनानै बे मेल मिटिंखौ आरो सांग्रांथि मेलखौ लानाय जागोन। जुवानिफ्राय जोङो जानगाराव थानो हागोन आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सम आरो सुजुगखौ लानानै बे खेला गेलेनाय
जे बादायलायनाय बेफोरखौ होनाय जादों। दिनैनि समाव बाक्सा जिल्ला हिसाबै माबाफोर जेनेबा रायजोनि गेजेराव मिथिं बा जेनेबा स्कुल एवारनेसफोर हाबाफारिफोर लानानै दं नामा बिथांखि? दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखिजों जोंहा बेवहाय जोङो माखासे फरायसाफोरखौ लानानै जे सांग्रांथि मेल बेखौ लानो थाखाय थांखि लानाय दङ। दा बेखौ थाबैनो लानाय जागोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जों बेखौ लांनाय जागोन। मानो होनबा नैबे थांनाय समाव कभिडनि थाखाय खुनु फरिखा जायालासिनो गोबां फरायसाफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ उथ्रिसार जानो हाबाय, मोजां मार्क लादों। नाथाय बे नैबेहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार बान्थाखौ होनाय जानाय नंला, बेखौ फोरमायनानै होनाय जादों। आरो बेखौ दखरा आरो जोंनि जिल्ला आफादाबो जे बान्था राननाय बे बान्था राननाय हाबाफारिखौ जोङो लानाय जानाय नंला। नाथाय बिनि बादैबो जोंहा माखासे सांग्रांथि मेल, जे माखासे फरायसाफोरा मा बिथिंजों मा लाइनजों फरायब्ला मोजां जागोन आरो बबे बिथिंजों फरायनांगौ, दिनै डाक्टर इन्जिनियार मोनहैनो थाखाय नैबे जे फरिखा होआलासिनो मोननाय सार्टिफिकेटखौ जों बोरै बाहायनो हायो, बेनि सायाव सांग्रांथि मेल लानो थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ। दिनै गाबोननि गेजेराव माखासे जोंहा बिथांखि लानायनि गेजेरजों बावैनो समनि गेजेराव दखरा आफादफोराव लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनाय जागोन। आरो कभिडनि जिखिनि मोनसे प्रट'कल दङ, 200 जना दा गेदारिं जानो हानायनि मोनसे परिबेक बे बाथ्राखौ होनाय जादों। दा बे SOPखौ मानिनानै बे मेल मिटिंखौ आरो सांग्रांथि मेलखौ लानाय जागोन। खोब आलादायै जोंहा बेबायदि मोनसे लानाय दासिम गैथ'वा। खिन्थु जा मिरुनि बिथोन बायदिनो जोङो मिरुआरि जिल्लानि बिथोन बायदिनो जों जिहेतु सोलियो आनसलिक कमिटिफ्रा, आरो खायफाया बिथिङाव जोङो आलादायैबो जोङो बिथांखि लानानै खामानि मावो। दा बे बिथिङाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव जों नै दाखालिसो रिजाल्ट होलांनाय हायार सेकेन्डारि आरो HSC आनजादाव जायफोर फरायसाफोरा उथ्रिलांबाय बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे मटिभेसन काम केरियार काउन्सिलिं मोनसे जों प्रग्राम लानो नागिरदों। मानो होनना बुङोबा जोंनि नैबे ओनसोलनि बांसिन गार्जेनफ्रानो, फरायसानि गार्जेनफ्रानो फ्राय सोलोंथाइ बिथिङाव एसेबां जौगानाय बा रोंगौथि गोनां नङा। आरो बेनि थाखाय बिथांमोना जोंनाव माखासे सोंथि सोंहरदों, माबे आयदायाव लानानै मा फरायबा गाहाम जागोन, माबोरैहाय खारनांगोन। आरो बेनि अनगायैबो जोंखौ माखासे एडमिसननि बेलायावनो जा बा फिसा फिसौ फरायसाफोरनि जेंनायानो जा, माखासे जोंनि बेलायावबो जोंखौ हेल्प खालामनो थाखाय खावलायबाय थादों। दा बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद दखराया जेब्लाबो फरायसाफोरनि मोजांनि थाखाय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय रेडि जानानै दङ। दिनैनि बादायलायनायाव बेसेबांसो लाइमोनफोरा बाहागो लादों? जोङो अलरेडि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 109 जों थागथियारि लिस्ट खालामदोंमोन। नाथाय बादायारिफोरा एसे बांनानै 120 बादायारिफोर जोंनि गेजेराव बादायारिफोरा बाहागो लादों। आरो बेनि थाखाय बादायारिगिरिफोरनिसिम आङो खोब साबायखर बावदों। खोब गोग्गोमै जोंनि बादायनाय हाबाफारिया जालांबाय। बेनि थाखाय आं बादायारिफोरनिसिम साबायखर बावदों। नोंथांमोना दखरा एबसु हिसाबै नोंथांमोननि बियाबनिफ्राय सासे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जाहैनो हाबाय, लोगोसेनो सासे मन्थ्रि जाहैनो हाबाय। बे बेलायाव रायजोफोरनि मोनसे सोंलु, नोंथांमोननि दुलाराय सापागुरि ओनसोलावनो बिगियान आयदानि मोनसेबो कलेज गैया, बेखौ रायजोआ लुबैदों। नोंथांमोना गाहाय चिफ प्रमद बर' बिथांखि मा बुंनो सानो? मानगोनां जि बिटिआरनि चिफ सार बिथांसिम जों नैबेखौ रिकुवेस्ट खालामनो लुबैयो। जिहेतु जोंनि कक्लाबारि समस्ति, कक्लाबारिल' नङा बियो, आसलथे सापागुरि समस्तियावनो होनबाबो बांद्राय बुंजानाय नङा। जों मोनथिनो मुसलपुर हायार सेकेन्डारियावल' सापागुरि समस्तियाव साइन्स आयदाया दङ। इन्डिया जोंनि सापागुरि समस्तियावनो बे साइन्स कलेज गैया। आरो साइन्स कलेजल' नङा, प्रभिन्सियेलाइज कलेजआनो जोंनि